Pidaji आइए come father come. पढ़ो और भी যত সাইমানো যে জুয়েল ত্রিপুরা তিনি আনি কনস্টিটুয়েন্সিनि बिसिङाव खबजाक मोहिनीनगर बिसियाव गथ'आ बारिनि bo asupke talented to obono nugoi sini TTID sini महाराजनि wasukmani bisingte जों যারা অমহাই লেখা गोरों हायकबा বিভিন্ন নিট उनथुं টিপিএসসি उनथुं বা যে কোনো যদি गाहाम रेजाल्ट फायके जों बनो सार्टिफिकेट रो एवं बनो फाइनेंशियल हेल्प जों खालायो ठीक अबहायनो चिनि जुएल त्रिपुरा नबो चिनि महाराजनि बिसिंखै सार्टिफिकेट एवं बनो जुबासु जों खालायके भबिष्यत चिनि बुवाग्रा बनो क'क्राझार जे जिकुनु परीक्षानियो अवश्य एतेबो हेल्प खालायनाय जों बनायो चिनि टिटिएडिसिनि बिसिंखै अबहाय बरकनो जों हेल्प खालायनाय जारा चिनि सोसाइटी हायकेबा चिनि बरक हिसाबै जारा चिनि समाजनि गाहाम बरंनो जों हेल्प खालायनाय तो अबनो वानसुगो बरंनि लाइफआव बिनि लाइफआव जाहाथे एतेबो कुसु काथों डक्टर परिमाथों जों अबनो वानसुगै जों बरंनि बिसिङाव जों बिनि बागैबो जों नायनाय अबहाय जे बिनि जे खरसा अबनो आं वानसुगो जे बिनि परिथानियो जों जेसे फारि जों हेल्प खालायनाय चिनि बुबाग्राबो हेल्प खालायनाय এবং जों पार्सोनालिबो जों जेसेफारि बिनि जेफोर दरकार ना जों बिनि पासे दंनाय अबनो जों बनो क'क्राझार अबनो नायो जुएलनि भबिष्यत गाहाम उनथु ब चिनि एज ए त्रिपुरासाङै चिनि त्रिपुरासानि बागै बबो सामुं ताकथों एवं जोंबो बिनि बागै जों सामुं अबश्य तांनाय